आथिङानो फिट बारा नालाय मोनसे गाखोनो लुबैदों नामा नागाथलायाव सारायखानो नायाबो नै जि मोजां जिरायना थाबाय नै मालाय खैना जालाय फैदो थांसै नों नै फटक लाग्रायाबो जि मोजां हेलो लोगोफोरनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो नि गोसो गोरबोजों बरायहोनाय थालायबाय ओमफ्राय नै जोंहा गामियाव ना लांफैलायबाय आरो ना फख्रियाव दिनैहाय रबिबार नालाय बोरायना स्कुल गैया ओमफ्राय जोङो दायो नै नाखौनो लांफैबाय आरो ना न'नि फख्रियाव लोगोफोर ओमफ्राय दायो बेसेबां मोनो नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरो ना भिडिअआथ' ओमफ्राय साननै सानथामजों जमा होनाय जायो आंना सानसेबो माने लाफुंजोबनाय जाया आरो ना ओमफ्राय ससेल' जायो नालाय ओमफ्राय बेखायनो साननै सानथामजों जमा हगारनाय जायो आरो ना लोगोफोर आङो ओमफ्राय खारुवायावबो जोंनि खाथियावनो मेलाबो जादोंमोन नालाय जों बे मेलायावबो थांदों आरो ना ओमफ्राय मेलाखौबो ससे नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाजों लोगोसे नायलांबाय थादो आरो ना मोजां मोनोब्ला ओमफ्राय नै जोंना बाबामोना बाथौ दुमबाय थादोंमोन आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय जों दायो नाखौबो सारखांबाय न'आव फैनोसै आरो ना ओमफ्राय नै बाबामोना बाथौ दुमनायाबो जाबाय ओमफ्राय जोंबो फैनोसै आरो ना ओमफ्राय आइया फन हरगासिनो जोङो बेलेगाव थांगोन आरो ना हाबा फिसा ना मा होननांगौथाय आंबो बारा मिथिया मा होनो बिदि हाबाखौ ओमफ्राय सोरबा मिथिखासिगौ मा होनो ओमफ्राय आं बारा मिथिया आरो ना लोगोफोर आङो हाबा फिसासो होनलाबायो आरो ना ओमफ्राय जों बेयावबो थांगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय दायो नायलांबाय थादो आरो ना आइया आंखौ लेंहरगासिनो ओमफ्राय दायो थांसै जोङो न'आव फैगौ केन्ट्राया फख्रियावनो थांबावबाय आरो ना खनसे ना थांसै जोंहा ओमफ्राय लेट जानोसै दा नाया मोनबाय आरो ना मानै मासेखौ ओमफ्राय गाहरफिनदों फख्रि बारिया नै मोजां बोलाना लादों गथ'आ फैयाखैदां थांसै जोंहा सिख्रि सिख्ला नै देलायखांजोब्बाय औ बेटारिजों थांसै बेटारिजों मोनफैबाय बैसो थांसै फैसा फिसाला नामा नोंसोरथ' आरो साखोन लोंनो बाखायोना थाम गय जादों गयसो जागौमोन जोङो दे सुनु जादो बैयाव दंमोन ना खालि जादों खोमा जाखांबोबाय जोंहा फैनाया आथिं दङ बे माबा खैनाजों थांनो लिंगासिनो हनै लाजिथारलालै नै खैनाजों जिरायनो दावराव हनै जि मोजां जिरायना थाबाय नै मालाय खैना जालाय फैदो थांसै नों हनै बाय होनदो दे मा जामदे हाय ओइनो गथ' से लोंदो बेसे जादो फैसा सुनथ' थाबाय थ'आ सुनथ' माबा दङ फैला दस' अखालि मा गानि खुंनायानो जायासै आङो माइफ्राव खमोन हो रागा जोबगोन गैला समा खनसे गोलावै दा दायो रोङा नालाय खिथाबाय आरो गैला सना नायदों आरो ini video naik besok nanti biar nggak mangga. Last video lade, atau last laba awal cadra nama. Terbanyak deh. Nih sampai tadi ini ya, pit baran nih. Aisyah kan pit baran lah, macam ni. Ibarat last
होजोबसै गोदै Kita dah punya kita mati. जोब्बाय नै जादोंबाय दहाय मोननाय ना उदै बेलदांदां बिदै गोनांखौ एवबाय खारैथिङानो नायाबो नै दंबावोसो बाखिखौ दोनबाय लाइनाव होबाय दहाय साननि दालियाबो दंखायो अमा बेदर ओमफ्राय ना अमा बेदरा बेलाय माथो नोंनि ना गेन्द्रा नाखौ नै माबायदि संखो बिदै नै अमा बेदर आलु ओमफ्रायो मा होनोमोनलाय अल होनबाय नै एवखांबाय बाबाया थांसै मालाय प्रग्रामाव जोंबो दायो थांगोन आरो थांबा नुखागोन जोंखौ बाबाया थांग्रोसिगोन बाबाखौ लेंहरदों नालाय मिटिङाव बाबाया थांग्रोसिगोन आरो मानो थांगोन दा बेटारि नामा सोर ए ओइ नै सोरखौ लेंहरदोंमोन थांबाय बाबाया ओइ नै मोब्रुमसै जोंहा ओमफ्राय मालाय खामानि मावनायखौ नायनो नागिरबाय जाहैबाय नायनो नागिरदों माबायदि हाखर खुरो नायनो नागिरदों जिया सोमलायबाय नै आंना आरो दंबावोसो सोमफैबावाखैसो आङो बेखौ सुनानै लाग्रोनोसैलाय आरोना उफाय गैया लोगोफोर गोदो सिख्लायाव सुनो बाग्राया दाना बोरायनिबो सु फिसाजोनिबो सु गावनिबो सु थैखाबाय सुनानै लाग्रोनोसैलाय ओमफ्राय दिनखालि नै जोङो आइजों आंजों बाजारावबो थांदोंमोन आरोना ओमफ्राय जेबो भिडिअ लानो मोनखायासै आरोना आंहा फिसाजो लानाय ओमफ्राय आइया मैगं आरि ना माबा माइब्रा जि बुरजा खरस खालामखादोंमोन आरोना ओमफ्राय गैया भिडिअखौनो जेबो लानो मिलायासै आरोना टाइमानो आखाइयाबो गैया जाबाय नै ओमफ्राय जों दायो मेलायाव थांनो ओंखारबाय आरोना बोराइजों आंजों ओमफ्राय आइजों मामिजों दहाय 5थासोआवनो थांग्रोदों आरोना मोसानाय नायनो होननानै गामिनिफोर मोसादोंमोन नालाय मोसानो नायनो होनना थांग्रोदों आरोना ओमफ्राय जों दायो ओंखारलांनोसै नै ओमफ्राय बाबायाबो बरमायाव मिटिं दंमोन ना बेयाव थांनानै फैनानै मेंनानै थांला होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोङो दायो बोराइजों थांसै आरोना बेखायनो ओमफ्राय बाबाया न'आवनो थाबाय आरोना ओमफ्राय जोंबो थांनो बाबायमोन ओमफ्राय आरो आइमोनखौ लायथावथाव थुरु थांसै होननानै ओंखारबाय आरोना खाथि खालालाय बारा गोजान नङा ओइ पार्क दंलायलायो ओमफ्राय बेयावनो बेरायफैग्रोबाय जों दै फट' लानो मोजां फट' लानोसै जोंहा जिरायग्रा होलायलायबावो नो जिरायगारसैहाय जोंहा दे केन्द्रा फट' लाग्रायाबो जि मोजां फैनाय फट' लानो जोंहाबो मिमिवाव कत मोजां नुगोन बाव लानोबा आयौ नैबेलाय माथो स्नेक
फैफिनबाय नै एबाराव बेजों फैलायबाय जों दा बिथिं थांसैलाय आरोना मोनसे साइडजों बेरायखांबाय मेले में घूमने वाले भाइयों मेरे साथियों मेरे दोस्तों मेले में घूमने वाले भाइयों मेरे दोस्तों मेरे भाइयों चलाएंगे नहीं चलाएंगे ये रॉयल सरकारी शो चलाएंगे भैया पहला शो अभी चालू हो जाएगा अभी चालू हो जाएगा भैया सरकार देखने वाले भाइयों जल्दी करेंगे गोखै गोथाव मोदोमबायलै मायबा चलो दाउ खेला हाबफैबाय र' आइमोनखौ लोगो मोनबाय दासो लोगो मोनदों जि बेखौसो जागासिनो आरो बियो बेदरबो मोनजाया हा नावानो सालु जायाखै नै मानसियानो गैया नालाय मेलायावनो होख्रावलाबायो गथ'फ्रा गेलेसोदों नै नागाथलाया गाखोनो लुगैदों नामा नागाथलायाव बेयाल' गिदिंदों मानसियानो गैया खावथं जोंखौ फ्रियावनो होबानो जासै ना ओइलाय ट्रेना मानसिफ्रानो गैया बारा खमथार खर'सो गिदिंबाय गिन्द्रा र' फैनाय ओमफ्राय जोङो नै ओंखारबाय आरोना लोगोफोर बारा मानसिफोर जायाखै नै ओमफ्राय जेबो मोनजायाबो नालाय जोंहाथ' मिरामिससोमोन ओइदिनखालि ओमफ्राय जेबो जायासै आरोना ओमफ्राय न'आवनो फैबाय आरोना नै जोङो